मोननाय कन्टेक्ट नाम्बार बिहरनाय बै सिख्लाया नोंनो नामा आगै नोंनो नामा नोंनो नामा सना नोंनो नामा इन्स्टायाव लोगो मोननाय कन्टेक्ट नाम्बार बिहरनाय बै सिख्लाया नोंनो नामा आगै नोंनो नामा नोंनो नामा सना नोंनो नामा बायदि आगै नोंनि खावलाया नायबाय थाथाव आगै नोंनि जार खावलाया नारें खमला बायदि आगै नोंनि खावलाया नायबाय थाथाव आगै नोंनि जार खावलाया आं हेल' बुंहरनायाव मिनिहरनाया नोंनो नामा आगै नोंनो नामा नोंनो नामा सना नोंनो नामा इन्स्टायाव लोगो मोननाय कन्टेक्ट नाम्बार बिहरनाय बै सिख्लाया नोंनो नामा आगै नोंनो नामा नोंनो नामा सना नोंनो नामा बायदि आगै नोंनि थाबायनाय गोसो बोदोर जाबाय आगै नोंखौ नुना मै फिल्मि बायदि आगै नोंनि थाबायनाय गोसो बोदोर जाबाय आगै नोंखौ नुना आं हेल' बुंहरनायाव मिनिहरनाया नोंनो नामा आगै नोंनो नामा नोंनो नामा सना नोंनो नामा इन्स्टायाव लोगो मोननाय कन्टेक्ट नाम्बार बिहरनाय बै सिख्लाया नोंनो नामा आगै नोंनो नामा नोंनो नामा सना नोंनो नामा नोंनो नामा आगै नोंनो नामा नोंनो नामा सना नोंनो नामा मिनिहरनाया नोंनो नामा आगै नोंनो नामा नोंनो नामा सना नोंनो नामा